बडिखौ सिमफायनाय दङ दा बेखौ प्रेसिडेन्टबो गैया खोमा ना सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि दङ बेखौ नैबे फुरानि बडिखौ सिमफायनो मर्डार हिसाबै जोङो मोननो हादों बेयाव नाम लादों माखासे बे खामानिखौ नाम्बर आरो रेंमारि शिशु थानायाव थांनाय बोसोर माखासे खामानि मावदों रायजोफोरजों सावरायनाय आबादारिफोरखौ लानानै खामानि सावरायगोन माबोरै खामानि मावनांगौ बेखौ सावरायगोन आइजोफोरखौ लानानै आइजोफोरनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोल्डेन जुबलियाव क'क्राझाराव जादोंमोन बियो 2016मोन नामा आरो बे खाम्फाया जाहैबाय बर'नि गोदोनि राजानि दिननि मोनसे खाम्फा थांनानै थानायखौ सोद्रोम बर' माहारि हिसाबै थांनानै थानायनि जि बाथ्रा बेखौ बुंनाय जादों जे जोंनि थांनानै थानायाव जि अधिकारफोरखौ जोङो मोननांगौ जोंनि जि मोननांगौखिनिखौ जोङो मोननानै नैरोजा नैजिसे अक्ट'खालि गौतमनि संबिजिरनि खोन्दो 44 निफ्राय न' सिफायनाय बायदियै